हेल' लोगोफोर गुड मर्निं आं दा थांनो ओंखारदों रोनिकाटायाव दाख्लै थांदोंमोन ना खारै दानना गारबोदोंमोन लोगोनाव आलासि जाथावथाव होननाया बिनियाव दा थांफिनबावगोन दाख्लै दाननानै गारबोनाय खारैया रानबाय बेखौ सावहैनोसै सावनानै लानानै फैनोसै बिनिफ्राय आरो जि हायो दाननानै गारबोबावनोसै बिनिफ्राय सासे लांफानोसै बिब'जों सासे गालांनोसै आं बेखौनो जेकेट गानहोदों दा जेकेटखौ गाना होनानै खुगा हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मम एन्ड आ भिडिअ आंनि गुबुन मोनसेबाव भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय थुदे लोगोफोर बिदिबा आंनि दिनैनि ब्लगखौ जागायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो मा जायो दिनैनि आं थांनायखौ गासिखौबो आङो माने अरिजिनेल भइसखौनो होगोन आं बेखायनो खेबलांबाय थानोसै ना मा होनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा Bye bye Didi. Bye bye. Bye bye Happy. See you. Bye bye Madai. Đây, đi cô làm ra đi này. Đây. Mới video có điểm ra tụi mình ra. Mami số là gì? Apa? Apa थांगोन जोङो बाबा बुम बुम स्कुटि न'खरसेयाव नेगासिनो जोङो नै गेटआव जोंहा बिमा फिसा बिसोर फैथ'वाखै उल्था हमलायबावदोब्रा जिनो थाव सोनो होना थांदों बिसोरो पेट्रल पाम्पआव जों नेगासिनो जों लामा नुवाखै बारसुग्राखौ दा बबावबासो सहैबा बेखायनो नेगासिनो ओमफ्राय दाबो फैया एसेबां गोबाव थाव सोहैबाय बबेजोंबासो ब्लड थांबाय नामाथाय जोंखौ गारनानै जोंहा नेगासिनो ओमफ्राय ओंखारनानै थांग्रोनो रोंनायबा थांग्रोसिगौमोन जोङो आरो जिबायदि सिबखावगोन बिसोर दा आं लान्जायखौनो मोननाय नङा फैयै फैनानै जों बिराद आन्दायनानै रोनिकाटा बहा गिदिंनानै बेंटलजों गिदिंनानै साबा एसे मानसिनाव सोंनानै बेयाव थाथ'गासिनो नै दा जोंखौ लांनो फैगासिनो दसेबा बे उन्दुलांनायखाय आं गेजेराव लानायखिनियावनो जोंखौ गारबोनानै बेबायदि आन्दायहोबाय आन्दायग्राफ्रा लामा आन्दायग्राफ्रा दासो सफैबाय नै सफैनानै साहा लोंनोसै खामानि मावनोसै बिनिफ्राय नोङो आंनि ब्लगावबो मोनसे मोजां नङा दे ब्लगनिखौ बेखौथ' आंनि ब्लगाव मोनसे मोजां नङा बेयो बैसिनि मोसानायावहाय बै थुमोखो मोसानायावहाय नङा बे नङा आंनि ब्लगाव मैयानिया सा लोंदों औ बाबा गोथाव चिप्स बानाना चिप्स गोथाव बानाना चिप्सआ नायानो ना नै ना गोरान बिराद मोजांथार मालाय बेलाय सोरनि बाहाग बै सोरनि बाहाग फुरमजेनि खै केजि दं बेयाव गोरानाव 7 केजि नैबेयावलाय 5 केजि बेखायनो सावबो माबादो रेडि खालामदो सावजाबाय बियो आंनि अबस्थाया बेखौ बोलांबावनोसो नागिरदों आङो खिन्थु नारलांनानै नैलाय नैबेयावनो सावजागोन एसेल'सो ना एसे माबा सायख्लुम नायनानै बेयाव सान्दुं गोसाफोर दे नारलांदोलाय एसे आं खेबनि नोंसोरबो ओमफ्राय बियो सेवखोना माखो जेनेबा सिंथानिमोन बियो गिदिर खालामबायना बेनो नांगौ सावखौबा खालामनो माखौ आं माखौ दोनखो थालिर मादा गिसिखौ जावखौ खारै बानायो फेनलानो गेजेरावहाय माबानांगौ
ओमफ्राय जों एसां बुरजा खारै दाख्लै जिरनाया सावनानै नायलाय बेसेबांल' जाबाय अयनायनो जा मिनथावनाखा आरो ओमफ्राय आफा 500था बथल ओंखारसिगोन होननानै बुंलायलायनाया दाना मिनिजाबायना आंहा बयजोंबो मिनिजासिगोन नै बेसेबांल' जाबाय ओमफ्राय बेसां ओंखारगोन खै बथल ओंखारगोनखाय जा हायो फांनैसो फांथामसो दाननानै गालांबावनोसै खारैखौ आरोबाव दानहैबावनोसै खारै सिखाव गंनै गंनै लालाय नों आगसि आगदा दानगोन नामा नोंलाय बेखौ दाननोसै आयौ गोजौथार ओमफ्राय खारेन्टआव गोलैबा गोलैनाय नङादां बे थांनानै दानहैनांगौआसो जा खस्थ' जाखागोन हा बै खोलानिखौसो साहानिखौ बोरै हो ओरै सोनाब आरो सोबादोलै सयथिबोलाय ओरै साहा ओरै खोला ओरै साहा ओरै खोलासो होनना जौ मोननांसिगोन जौ गोबोरखि गालाबा जौ मोनलोङो हाग्रायालाय माथो सिखाजों दानफायगोन मोनसेयाव दङ हा जखाबायना गैखाला दे हमदो गोदो मावजि बायदि जाजोब्बाय नोंस्रा गावनो मेथाइ जानानै जाजोब्बाय दा मावजि बायदि गुफुर दे जोर लगा के हैसा ओइ जौआखै फैयो नङा बोरियाव बोनानै दानसै दे बै जौआखै बोनो हाया नोंसोरो हाया जौ नांबावगौसो नङा दिनै दाननो हाया इयाव एसे फस्ला जानांगौ दै दिनैबो आलाय माबा फस्लाया बोथोर गैयिया बिदि जायो दा दाख्लै मोजांखौनो मोनजायासै गोथावसो मोनदों आंहा गोदै जि गोथाव माबा मा होनो आरो जों लांखालिनो जादोंना नोंसोर अखानायै जादोंना अखानायैबाबो गोथावसो अखानायै जाबावाखै आङो अखानायै खेबसेयावसो आरो गोसोम जायो ओमफ्राय बिदिबा अरदाबावसो एवनानै जागोन दे एबार डाइरेक्ट प्लास्टिकआव खाबथानानै दोनहैनाया जोंहा दाख्लै बयलारजोंसो जादों अमाजों जानांगौ बिराद गोथाव जायो अमाजों जादों जोंहा अमायानो मोजां नङा अनलाजों जादों जोंहा अनलाजोंसो जागौमोन आंबो हागोनखि आरो नै बे अडियेन्स जादों दिनै बेनिखायनो नामा नों बेखौ फाग्ला दानस'थारल' मालाय बेलाय बोग्रा दं बेनिफ्राय हानासै आरो बे माबा एसे नारनानै खारनै जाबा साबसिन जायोना नैबे बिथाङा नोगोद बोलो गोरा 10था मैदेरनि बोलो नैबेनाव बारा बोलो गैया मासेनिल' दङ नैबेनावथ' बोलो गैया नैबेनाव सेसानिसो बोलो नैबेनाव सेसानिसो बोलो दं गैला जबाय नुबाय सेसानि बोलोआ बोनोनो हाया नुबाय जबाय होनबा दे 10था मैदेरनि बोलो दानस'नाय गांसेखौलाय बिसा गैयिखौ नायनानै भिडिअ आयौ मोनाथारबाय बोरै थांबावनांगौ जाखो एसां गोजान लामायाव ना आन्दायनायखायसो बांसिन गोजान मोनदों नामाथाय खामानि दामानि जोबस्रांजोब्बाय खारैबो दानखांबाय सावखांबाय बिनिफ्राय दासो ओंखाम जाबावाखै ओंखाम जानोसै सानसुनि ओंखामखौनो जायाखै दासो जानोसै ओंखारलांखानोसैबो नै गस्ला गानखा जोमखा जानोसै ओंखाम जानोसै गय जानोसै थांनोसै गय हानग्रा गैया होनदोंमोन मोनजागोन ना मोनजायाथाय गयखौ ओमफ्राय दा जाया बाबा सैमाया जाया आयौ नैबाव गोलैसिगोन आं आंना गारि बक्सआव जायगायानो गैला बै गेजेरावसो लानांसिगोन नै जों थालिर दानगौ मानि नाया रानजोबखाबाय आराम माबा जिना नाम बुंनो मोना नालाय बावनानै बुंफ्राङो माबा जिनानो हाय लोगोफोर न' मोनफैबाय नै ओमफ्राय मा लाबोखो गुमा गोथाव लाबोबाय आंना दिनैनि हाजिराया ओमफ्रायो नैबे थालिरनि चिप्स बिनिफ्राय आरो थालिर फस्ला मनासे लाबोखादों आरो
थाब बारस'ग्रा लामाजों फैनायखाय थाब सफैबाय आं दिनैनि ब्लगखौबो होमबा दिनै एसेयावनो दोनथ'नोसै लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे ब्लगाव आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थेंक इउ